संजु फंबाय सोर बिलाय लोगो नामा दे फै जिरायना फै नङा आदा थ'लाय अब्लालाय सोरथो आदा जानांगौ आं दिनैनि समाव नोंसिनि नोजोराव गोबां गिदिर गोरोन्थि मावबाय बे गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा मोनगोन ना मोनला जेबो मिथिस'ला मा फंबाय बेवाइसो लाबोबाय नामा आदा दशरथआ थार बाथ्राखौनो बुंदों बिनि मुङा माइनाव बियो आंनि लोगोल' नङा आंनि जिउनि लोगोसो शी इज माइ लाइफ शी इज माइ हार्ट आं माइनावखौ अरायनि थाखाय बे न'खराव लाबोबाय आदामोन माइ लाइफ माइ हार्ट बावगारलां नङाबा खोमानानै लागोन गावनि आंगो बिदा दिनैसिम आं सिमां नुफेराखैमोन गावनि फंबायानो आंनि गन्थं हागोन होनना नों बेखौ सानदों ना आरो आंखौ सानदों गोसोआव लाखि जों नोंनि बिदा आदा सिरथा आं दिनै लाजिबाय नोंखौ फंबाय बुंना लानो ओंखारलां बे न'निफ्राय जेब्लासिम बे न'खराव नों हारसिं फैफिना अब्लासिम बे न'नि दरजाया बन्द जानानै थागोन गोजान जालां आंनि नोजोरनिफ्राय आदा नों मानो फंबायखौ होखारदों जुलि जानायानो जिउनि जोबथा गोरोन्थि नङा आदा जों बिदा मालाय माथो जानो फंबायहाबो जुलि जानायनि मोन्थाय दं आदा जुलि जानाय दा बुङो आंनि सिगाङाव जुलि जानायनि बाथ्रा आंबो मोजां मोननायखौ सनमान होयो नाथाय मोजां मोननायनि मुङाव सिरि बिदि लाना फैनायखौ नङा बे संसाराव मोजां मोनलायनाय हाबा जालायनाया गेदेर उन्दै रावखौबो सिनाय रोंला उन्दै उन्दैयावनो हाबा जाना गावसोरनि लं लाइफखौ ससेयावनो खोमाना लासै आरो बुंनोनो जुलि जानाय बाथ्रा सन्जीब नोंनो सनमानखौ नांगौबा आंखौ बिदा सानोब्ला बे न'खरनिफ्राय ओंखारलांनो हासिगौ रथ' सन्जीब दशरथ गोसोआव लाखिनो आंनि फंबाय बिसोर सानैखौ लाखिनो नाजाबावोब्ला गोमालांगोन जों सानैनि सोमोन्दोआबो जोबोर गिदिर गोरोन्थि जाबाय आदा नोंसोरनि फंबाय महरै आं गोबां गिदिर इनाय खामानि मावबाय थादो आदा आं थांसै इसोरा नोंसोरखौ गोजोनै लाखिबाय थाथों आदा सन्जीबा माइना खालाम थांबाय सन्जीब औ आदा सन्जीब थौ आदा माइना खालाम थांसै सन्जीब नोंखौ आं बेसेबां निमाहा होबावनो बे बाराव नोंहा निमाहा गैला जाय नोंखौ रैखा खालामगोन बेबो नोंजों गोरोबफानांगोन वै थौ नों आंखौ निमाहा होदो माइनाव आं नोंखौ जिरायहोनो हायाखिसै न'नि लांगोनानिफ्रायनो फिरायहरफिनजाबाय बेयो नोंनि गोरोन्थि नङा सन्जीब आंनिसो गोरोन्थि आदाखौ गिनानै आं नोंजों फैनो अख्रा खालामामोनबा बिदि जानांनाय नङामोन बेयो आंनिनो गोरोन्थि सन्जीब आदा बे बाराव नों निमाहा होजायि गोरोन्थि खामानि मावबाय आं नोंखौ गोबां खेब निमाहा होबाय नाथाय बे गोरोन्थिया निमाहा मोननायनि नङा वै माइनावालाय थां
आरो बै मोद्लाखौ दांना फै। जालालै जाला फै सन्जिब! सन्जिब, सिखार! सन्जिब! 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 होद, सोर बिलाय? खोनासं माइनाव, बे न'आव नों हारसिं थागोन। जों नोंखौ नेया। जुदि नों बे न'निफ्राय ओंखारलांनो नाजाबावोब्ला आं नोंखौ लायफिना। जेराव लोगो मोनो बेयावनो दानस'गोन आं। वै, सोना दोन बेखौ। जागोन आदा। फै आदा, माइनावखौ रावबो नेयाबा बियो थांफिनगोन। नंगौ आदा, रमना थार बाथ्राखौ बुंदों। माइनावखौ रावबो नेयाबा बे थांखुमानो हागौ। थांफिनगोन ना थांफिना बे गावनि गोसोसै, नाथाय बेनो आंनि जोबथा डिसिसन जागोन। बियो जुदि थांफिनबावोबा आंनि रागायानो बिनि जोबथा गोरोन्थिखौ बिजिरगोन। थौ। आदा! आदा, सन्जिब फंबाया बोरो? नों सन्जिबनि मुंखौनो दालासै। दिनै बिनि थाखायनो बेफोर गासिबो खैफोदा जानो गोनां जाबाय। नङा आदा, सन्जिब फंबायखौ रावबो रैखा खालामाबा बे खैफोदाव गोग्लैनो हागौ। गोग्लैथों, बेनि गोरोन्थिनि फिथाइया बेनो। जायनो दुइसिन बिसोर दिनै अगेन खामानिसिम आगान होबाय। नों मानो एसेबां अन्थाइ बिखा आदा? फंबायखौ रावबो जोथोन लायाबा बियो खैफोदाव गोग्लैनो हागौ आदा। बियो थैनोबो हागौ। सासे फंबाय जानानै गावनि बिदाफोरनि इज्जतखौनो लाखिनो हायाब्ला बेलाय मानोथो फंबाय? आंथ' बेखौ हारसिंनो फैफिननो होखादोंमोन, नाथाय गावनि बिदानि बाथ्राखौ सनमान होआसै बियो। बेनि थाखाय आंनि रावा बेसेन गैयाब्ला बेबो आंनि फंबाय नङा। नों दसे थाथ', आं गाराय सुनो दै लायनि। दशरथ! ओ दशरथ! दशरथ!
आदै आं बेयाव बोरै मोनफैखो? बागानाव जखम जानानै थानाय नुनायखाय आं नोंखौ जाहानाव लाना फैदों फिसा। आदाया बोरो आदै? आं सायामाया आदाखौ आंखौ रैखा खालामनो फैनाय बायदि नुदोंमोन। आदाया बोरो? दुथांफोरा आदाखौ बुना गालांदों आदै। बियो नोंनि सायामाया सिमांनायसो जागोन फिसा। आं नोंखौ बोखांना लाबोनाय समाव साखाथियाव रावबो गैयामोन। नङा आदै, बियो सिरियास। आदाया फैथारदोंमोन। आं आदाखौ नागिरहैनांगोन आदै, नङाब्ला बियो खैफोदाव गोलैनो हागौ। रथ' फिसा, थांनो हागोन, नाथाय नों सानसे आराम खालामना लाग्रो। नों दासो हुसाव फैदों, नोंहा दा आराम खालामना लानायसो सम। गाराया हामग्रोथों। नङा आदै, आं आदाखौ बिदि खैफोदाव खोख्लैनो हानाय नङा। आं बेखौ नागिरहैनांगोन। रथ' फिसा, रथ'। आफा, बहा थांखो बियो? गावनि बिदाखौ नागिरनो होननानै ओंखारलांबाय। आफा, सोरमोन बियो? मानो आंखौ दाव खारलांखो? बागानाव जखम जाना थानाय नुनायखाय जोंनाव लाना फैदोंमोन फिसा। दा गावनि बिदाखौ नागिरनो होननानै थांबाय बियो। अब्ला नोंबो थांफादो आफा, नङाब्ला खैफोद जानो हागौ। जागोन दे फिसा, जों सानैजों थांग्रोनोसै। नोंबो उनाव फैबाय थादो। जागोन आफा, आंबो थांगोन। हिजु आइ, जों सानैजों नागिरहैग्रोनोसै। जागोन आफा। फै आइ गोख्रै।